गोजा अखा फ्रि फ्रि हाबाय थायो अखायानो हाबाय थायो आरो जोमै गोजा लामाखौनो नुवा। दा जों गारिजों थांबाय थानायावनो लामायाव मोनसे वाटारफल नुबाय आरो बेखौ नुनानै जों गोमोहाबबाय। बेबायदि जायगाखौ जों नुफेराखैमोन मानोना सेरापुन्जियाव जों दिनैसो फार्स्ट फैदों। बेनिखायनो जों रंजानानै मिनिबाय आरो बेहाय जों दसे रिल्स खालामबाय, भिडिअ लाबाय, फट' लाबाय, नोंथांमोननो शेयार खालामबाय। नै लामा गेजेरावनो माबायदि वाटारफल दङ आरो हाजो ग्रं ग्रं नै जोमै गोजा मानसिखौ नुनो नागिरा। नै गारिखौ लाइट लगायनानै सालायनांगौ जायो, बेबायदि लाइट टुक टाक लगायनानै सालायनांगौ जायो, नङाबा नोंथांमोना एक्सिडेन्ट जानो हागौ। साबधान लोगोफोर। जाय बिथांमोना सेरापुन्जियाव फैनो नागिरदों बिथांमोना साबधान। दाबायदि बोथोराव सेरापुन्जियाव फैजाया होनना बुंदों। आगष्ट दाननिफ्राय बांसिन मोजां जायो। दाबायदियाव फैजायो, नाथाय नोंथांमोना दाबायदियाव मोजां सिनारिखौ नुनो मोननाय नङा मानोना जोमै गोजा आरो अखाबो हाबाय थायो। आरो बेबायदि अखा गैयि जोमै गैयि बोथोरा जाहैबाय आगष्टनिफ्राय फैगौ बोसोरनि मे दानसिम। दा जों फैबाय नै सेरापुन्जिनि माखासे गामियाव आरो बेजों थांबाय थानानै नोंथांमोना सेभेन सिस्टार फल्सखौ नुगोन। दा नै जों मोनफैबाय सेभेन सिस्टार फल्स। बेनो जाबाय सेभेन सिस्टार